गासिबो ट्राइबेल पिपला माने सरकारनि जि आसनिफोर मोननांगौ बे आसनिखौ थिग समाव मोनाखै बा नांगौ समाव बिसोरो डकुमेन्टफोरखौ श' खालामनो हायाखै जोंनि अफिस लाइनाव बेखायनो बिसोरनो बिनिफ्राय बनसिथ जानानै दं आरो मोनाखै बेखौनो जों दा गासिबो ट्राइबेलफोरखौ गामिनिफ्राय एवारनेस मोनसे केम्पेनिं खालामनानै दिनै जोंनि बे सानथाइबारि VCDCआव जों बे मिटिंखौ लानाय जादों आरो बेयाव जों गासैबो जाथिनिखौ लिंहरदों नट अनलि बर' गासैखौबो दा बेनि सायाव जों मिथिहोगोन बिथांमोनखौ जोंनाव गासै मोनबा डिपार्टमेन्ट दं PHC डिपार्टमेन्ट एग्रिकालसार ससियेल वेलफेयार आरो जोंनि थाबाय PNRD आसा खालामो बिसोरो दा सांग्रांथि जासिगोन मानो होनबा दाख्लै जोंना 19 मे 2026 बाय दिनैसिम 25 मे 2026 माने जोंना सोलिगासिनो मिटिङाव आरो जों मोजां रेसपन्स मोनदों बिथांमोननिफ्राय माने बिथांमोना सोंलुबो सोंदों जोंनाव बेफोर स्किम बा आसनिखौ मोननो थाखाय जोंहा मा लेखा होनांगौ बिनि बारायाव खिथाबाय आरो अबे समाव मोनजागोन बिनि सायावबो खिथानाय जाबाय जों बे ओरैनोथ' जोंना से सप्तानिमोन खिन्थु जोंना मोनसे डिस्ट्रिक्ट लेभेलाव मोनसे थांबाय 19 मे खालि ओमफ्राय दा जोंना 6थाया दा VCDC लेभेलाव जागासिनो आरो जोंना सिडली जौगाहोदों खोन्दोआव गासै 67था गामि हाबनाय जादों बाव जों गासिबो कभारेज खालामबाय अलमस्ट दिनै लास्ट जोबथा सान